थ' नोंथांमोना गुबुननि मिउजिक भिडिअ नायनानै एबा सोरनिबा शर्ट मुभि फुल फिल्म नायनानै नोंथांमोना फिल्म बानायनो गोसो जादों, सोरबा बायदिया एक्टर जानो गोसो जादों, सोरबा बायदिया एक्ट्रेस जानो गोसो जादों, सोरबा बायदिया फिल्माव रल खालामनो गोसो जादों, कमेडि एक्टिं खालामनो गोसो जादों, सोरबा बायदिया गाव खुद डाइरेक्टर जानो गोसो जादों, सोरबा बायदिया गाव खुद माने सिंगार जानो गोसो जादों। दा नोंथांमोना एलबाम बानायनो गोसो जायो इउटुबाव, माने एलबाम बानायनानै आपल'ड खालामनो गोसो जायो। अब्ला नोंथांमोना गोबाङा सानो एलबाम बानायोब्ला गोबां फैसा मोनो सानो। निस्सय नंगौ, फैसाखौबो मोनो मोननाया, खिन्थु बेसेबां भिउसआव बेसेबां मोनो नोंथांमोना सोरबा बायदिया मिथिया। आरो एलबाम बानायोब्ला बेसेबां खरसा जायो नोंथांमोना खायसेया जायफोर एलबाम बानायखांबाय, जायफोर शर्ट मुभि फिल्मफोर बानायबाय नोंथांमोना मिथिखासिगौ। जायफोरा मिथियाखै नोंथांमोना मिथियाब्ला, मिथिनो लुगैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासे नाय। नोंथांमोननो आङो फुल एक्सपिरियेन्सजों लोगोसे आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायनो नागिरदों। दा नोंथांमोना साननो हागौ सोरबा बायदिया एलबाम बानायबाय, गोबां फैसा मोनबाय, बिराद भिउस मोनदों, बिदिनो 5 लाख 6 लाख भिउस मोनदों, बिदि साननो हागौ आरोना। दा बैफोरनि डाउटफोरा नोंथांमोना साननाय जि गोसोआव साननाय नोंथांमोना फुरा क्लियार जाजोबगोन दिनै बे भिडिअजों। नोंथांमोना आं लाइभ प्रुफ देखायगोन बेसेबां भिउसआव बेसेबां फैसा मोनो आरो एलबाम बानायब्ला बेसेबां खरसा जायो। हमनानै ला जोङो मोनसे एलबाम बानायबाय, मोनसे एलबाम बानायनायाव नोङो गुबुननि मेथाइ बायनो गोनां जायोब्ला सोरनिबा सिंगार लायै सिंगार, सोरनाबा 20,000, सोरनाबा 30,000, सोरबा 40,000 50,000 लायो मेथाइ दोंसेयाव। दा सोरबा बायदिया माने बिदिनो केमेरामेन नांगोन नोंनो एक्सट्रा, मेकआपमेन नांगोन, बेनिफ्राय लाइटमेन नांगोन, लाइटआवबो नोंहा फैसा थाङो। बेफोरबायदिनो एडिटिंनिफ्राय लानानै, जानाय लोंनायनिफ्राय लानानै, मेकआपनिफ्राय लानानै, मोसाग्रा हेन्ड पार्टिनिफ्राय लानानै गोबां माने खरसा थाङो। बेफोरबायदिनो हमनानै ला मिनिमाम नोङो खम खरसायाव बानायब्लाबो नोङो गावनि खुद मेथाइफोरब्ला, गावनो सिंगार खाब्ला नोंहा बारा थाङा। हमनानै ला नोङो गावनो सिंगार, गावनो डाइरेक्टर, गावनो प्रडिउसारबा नोंहा 50,000 60,000 आवबो एलबाम जायो। हमनानै ला नोंथांमोना एगजामपोलाव जोंहा आब'रिया मोनाथ' गोबां फैसा गारो, बिदिनो 6 लाख 7 लाख गाहाम गारनानै बिथांमोना गुबुन स्टेटआव, गुबुन हादराव थांनानै भिडिअ बानायहैयो। मोनसे एलबामावनो 5 लाख 6 लाख गारो बिसोरो। दा बेसांखिनि प्रफिटआनो फैफिननो नागिरा। मालाबा 1 मिलियन 2 मिलियन भिउसल' थाङो। 1 मिलियनाव बेसेबां फैयो? 40,000 35,000 50,000 हमना ला, बारा 50,000 फैयो। दा होमबा बिसिनाव खरसा जायो 6 लाख 7 लाख बिदि खरसा जायो। बाहेरायाव थांनाय, जानाय, फ्लाइट भारा, मा भारा, मेकआपनि दं, लाइटनि दं, एडिटिं दं, बहुद माने जानायनिफ्राय लानानै, एडिटिं खालामनायनिफ्राय लानानै एलबाम मोनसे बानायनायाव 5 लाख 6 लाख थाङो आरोना, गुबुन जायगायाव बानायहैनांगौबा। दा बेसांखिनियाव माने 2 मिलियन 3 मिलियन बिदि फैबा माने बारा प्रफिट थाहैया। 10 मिलियन 15 मिलियन थांबासो एसे प्रफिटआ थाहैयो आरोना। दा सोरबा बायदिया साननो हागौ एलबाम बानायब्लानो बिराद फैसा मोनो, बेफोरबायदि साननो हागौ आरोना। नोंथांमोना डाउटआ क्लियार जागोन। ओमफ्राय आङो बैसागुनि एलबाम बानायदोंमोन। बैसागुनि एलबाम बानायनायाव आंना एकदम माने बिदिनो ल' बाजेटनि, आङो बांद्राय बाजेटनिबो नंखायामोन, 30,000सो खरसा जादों आरोना। बे 30,000आव बेसेबां फैसा फैफिनदो आंहा? मेकआपनिबो आंना फैसाया मिथिबायना लोगोफोर, मेकआपनिबो खरसायानो फैफिनाखै आंहा। दा नोंथांमोना साननो हागौ आरोना, सोरबा बायदिया एलबाम बानायब्लानो बिराद लाब जायोदां, बिराद फैसा मोनोदां साननो हागौ आरोना सोरबा बायदिया। दा आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायनोसै। नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनाव फैदो, लाइभ प्रुफ नायनानै लादो। नोंथांमोन दानिया फैबाय आङो आंनि इउटुब स्टुडिअ, माने इउटुब स्टुडिअ एप्सनि सिङाव हाबबाय आङो। बेनिफ्राय नै आं बैसागु एलबाम बानायदोंमोन, अन्थाइ बिखा बैसागु। बेयाव थांदों आंना भिउसआ 2,65,000। बेहाय थुबाय आङो। बिनि उनाव नायनो हागोन नोंथांमोना, नैबे गाहायाव फैबाय आङो गो टु एनालाइटिक्स भिडिअ, नैबेयाव थुबाय आङो। बेनिफ्राय नोंथांमोना डलारखौ खिथानोसै आङो। नैबेहाय अभारभिउ, रेस, इंगेजमेन्ट, अडियेन्स दङ। बिनि अडियेन्सनि खाथियाव रिभिनिउ दङ। नैबे रिभिनिउआव थुबाय आङो। नै बेहाय 55.41 लाइफ टाइम डलारखौ नायनोसै आङो। नैबे थुबाय, लाइफ टाइम डलार, लाइफ टाइमाव थुबाय। 55.41 डलारल' आर्निं जादों 2,65,000 भिउसआव। होमबा बेसेबां 1 मिलियन भिउसआव बेसेबां डलार फैगोन सानना नायदो नोंथांमोना। 55.41 डलाराव जोंनि इण्डियाआव बेसेबां जागासिनो नोंथांमोना? आं गुगोलाव थांबाय, गुगोलाव थांनानै नोंथांमोननो खिथानोसै। 55.44 डलार इन रुपिस नायदो नोंथांमोना।
4,352 थाखाल' मोनदों आङो 4,352 नायदो नोंथांमोना 30,000 खरसा जादों ओमफ्राय 4,352ल' मेकआपनि दामल' फैदों नोंथांमोनाबो मिथिखाबाय आरोना दायो बेसेबां भिउसाव बेसेबां डलाराव बेसेबां फैसा मोनो थ' नोंथांमोनाथ' दायो मिथिनो मोनखाबाय लाइभ प्रुफ नुनानै बेसेबां भिउसाव बेसेबां फैसा मोनो आरो गाव खुद एलबाम बानायोब्ला मेकआपमेननिफ्राय लानानै केमेरामेननिफ्राय लानानै एडिटिंनिफ्राय लानानै मिउजिकनिफ्राय लानानै मानसिफोरनो जाहोनायनिफ्राय लानानै अनेक फैसा थाङो लाइटमेन साइडमेन बहुत फैसा थाङो नङा होमबा दा बेनि गेजेरावबो नोंथांमोना 2 लाख 1 लाख 3 लाख 4 लाख 5 लाखल' भिउस फैयोबा मा नोंनि खरसा थांनाया फैफिना माब्लाबाबो नोङो भिडिअ बानायनानै लाब जागोनखौ नुहुरखाया आरोना मोनखाया बिराद खम नोङो हमना ला मोनसे एलबाम बानायोब्ला नोङो 50,000 खरसा जायोब्ला नोङो खमावब्लाबो नोंनि भिउसआ 2 मिलियन फैथारनांगोन आरोना 2 मिलियन 3 मिलियन फैबासो नोंहा एसे प्रफिटआ थाहैगोन नङाबाथाय जेबो थाया ओरैनो माने बानायगारनायल' जायो माने जोङो बानायो माने गावनि कालचारखौ गावनि माने बर' हारिखौ थांनानै थानो थाखाय जोंनि बर' हारिमुखौ जोंनि बर' हारिमुखौ थांनानै थानो थाखायसो जोङो बानायो आरोना जोंहा जेरै आब'रियामोना कन्टिनिउ बानायनो हायो बिथांमोना माने एक्सट्रा मालाय बिथांमोना एक्सट्रा बिजनेस दंखायो बिनि थाखायसो बानायनो हायो दा जोंफोरबायदिया माने इउटुबनिफ्राय एसे एनै नोंथांमोना अननानै बेफोरबायदि मोजां भिउस खालामबासो जों बानायबाय थानो हागोनलाय एसे एनै फैसा मोनबासो बानायनो हागोन नङाबाथ' बानायनो हाया जोंबो बिदि आरोना दा गोदान प्रडाक्सन खुलियो सोरबा बायदिया उमुक प्रडाक्सन मोननै मोनथामसो एलबाम बानायबाय साननैसो उनाव गैला बानायनो हाला बेफोरबायदि जायो आरोना आब'रियामोनाबो बिदिनो मास मोनथाम मोनब्रैनि उनावसो मालाबा समाव बानायनो हायो कन्टिनिउ बानायबाय थानो हाया भिडिअखौ बानायनो हायो बाट माने प्रफिटखौनो मोनफिनाबा बोरै बानायनो बिदि जायो आरोना दा नोंथांमोना आंनि फैबाय थानाय भिडिअ लाबोगासिनो दं आङो एसे अननानै सापर्ट खालामलायदो नोंथांमोना एसे शेयार खालामलायदो जाहाथे आंनाबो प्रफिटआ फैफिनो बिदि आरोना ओमफ्राय बेनो लोगोफोर मेकआपनिल' दाम फैदों आंनिया माबायाव बैसागु एलबामाव 4,500सोल' माने फैसा मोननाय जादों आङो थांनाया थांदोंमोन 30,000सो खरसा जादों 30,000नि बारायानो थांदों दा नोंथांमोना सोरबा बायदिया एलबाम बानायनो गोसो जादोंब्लाबो माने दा मिथिखाबाय आरोना बेसेबां खरसा जायो आरो बेसेबां मोनफिनो नोंथांमोना लाइभ प्रुफ नुनानै मिथिखाबाय दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आङो माने एलबामखौ 7 तारिख आगष्टनि 7 तारिखआव आङो पाब्लिश होनाय जागोन आपल'ड खालामना होगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आरो बेफोरबायदिनो माखासे नलेज मोननो लुगैदोंब्ला माखासे इउटुबनि सोमोन्दै नोंथांमोना बुजिनो लुगैदोंब्ला आंनि डिबि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नैबे स्क्रिनाव होनायानो डिसक्रिपसनावबो लिंक होनानै दोनदों आङो बेवहाय इउटुबनि सोमोन्दै ससियेल मिडियाजों रिलेटेड थानाय बिदिनो नोंथांमोननो मोजां मोजां आपडेट मोजां मोजां नटिफिकेसन मोजां मोजां मटिभेशनेल भिडिअ लाबोयो आङो बेवहाय नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गोबां सोलोंनो मोनगोन आरो फैगासिनो दं बेफोरबायदिनो नोंथांमोनखौबो आङो जाहाथे फोरमायनो हानाय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामब्लानो जाबाय दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय